मा नों सिगि मारदों दानि बादै लासिं जायोमोन देनजारथार गाबोन गाबबाय थायो अबे डास्टबिना सिगिया थांग्रोनोसै ओमफ्रायसो फाइनालि भुट बांला बायदि सफैफिनबाय जोङो फैयै फैयै ओरै थांनानै आंजों लोगोसे दंफैयो नोंथांमोना सिनायखायो नुखाबाय बेंगलरावनो दङ ब्रादार एन्टनिय' बिथांनि चेनेलखौबो नोंथांमोना गोबां नुखाबाय बाव माने नैबे बिल्डिंआ मिशनारिफोरनि मोनसे मिशनारिफोरनि आलासिफोर फैयोबा दोनो ओमफ्राय रावबो गैया दायो सारिगिदिं हाग्राबारि नालेंखर बारि गोजा अभियासलि सिगिखागोन बाव हारसिं थायोबा नैबे मा जाहैबाय बाबुआ जोंना नैबे गथ'आ नैबे दानि नैबे दैलायनायाव नैबेखौ उजो दांहैबाय बादन फाग्लि बायदि जालायबाय फाग्लि जाखादां आरो सासे दंबावो र' सिरिखा बादन ए नोंबो बिदिसो सेसखा नोंखौ सिगिदोंलायनो माबोरै सिगिरि अबे डास्टबिना गाबलायखो रावबो गैयैयाव दहाय हाबाब ओरै खुलि जागोन ना खुलि जाया गोरा देखायहरगौमोन आं ओरै फुरा डेन्जार बुस्थु खेवलाय ए थांदो बायहेरायाव मारिनाय बियो सिगिहरजागोनबा आखाइ गोलावनो गिनायानो सेस बिसोरो मा मा संखोथाय बेयावनो लकेल संनानै जाबाय आरोना नै बेटार नोंगोना नोङाथाय मा होनदों सिगि मारदों दानि बादै लासिं जायोमोन सोरबा बुफैलायबायनो ओरै नागिरना आंहाथ' बिराद गाज्रि सर' दं अबेजों गोथैबारियाव भुट नागिरग्रा सर' दं नालाय आंना नायनाया नै बेबायदि नै जेबो गैमारा खेवजागोन ना खेवजायाब्रा आच्छा बबेनि भुट बियो गिग्रायाबो देनजारथार गाबोन गाबबाय थायो है बेफोरखौ गियो नामा गिबानो बांसिन सिगियो आंबो सिगां बिराद गियोमोन गोदो दाना एसेबो गिला बिदिखौ मा मानि गाबबावदोंसो इ नोंखौ सानैल'मोन ओमफ्राय अबे डास्टबिना सिगिया नोंखौलाय अबे डास्टबिना सिगिया माबायदि हारसिंनो गाबदों हैद गेस जानानैसो गाबदों गैया एमबो गाबबाय नै बे डास्टबिनानो सिगिदोंनो दिनै डास्टबिना सिगिदोंना औ मा होननानै सिगिदों बे थक डास्टबिना थक होननानैनो दहाय अन्थाव जादों बे गावनि खोमाया आयौ दंमोन ओइसो ओइलाय आरो दासो सिगिदोंनो ओरै सोरबा बुनानै थांदोंलायनो ओरै बुनानै थांदोंनो दासो नैबाव फिन खेब मर्निंआवहाय एयारपर्ट फारसे थांगासिनो दं आङो भिडिअ बानार एयारपर्ट थांनानै दा फ्लाइटआ एसे दिलेथ' नङा आंसो एसे दिले जाबाय दाख्लैना फ्लाइटआ राइट टाइममोन ओमफ्राय थाबसिनसो सफैदों दा थांगासिनो दं आङो थांगासिनो एयारपर्ट रडजों बेलेग रडजों फैदों बै मेन आग्रा गुवार टार्मिनेल 1आवनो जागोन आंना बेलेगाव टार्मिनेल 2आव बिराद बरिया माबाया दायो आं मेन लामायाव हाबफैबाय ओरै बारस'बोनानै बिराद हाखु दाखु सिखाबग्रोआखै आं फुङावनो नालाय आंना फ्लाइटआ टार्मिनेल 2नि जायनाखि डेक'रेसन ना बे जोबोद मोजां वाटारफलनो मा होनो बेफोर होनायफ्रा मोनफैबाय आं नै E1 डिपार्चार टार्मिनेल 1
ड्रेस लाबोफ्लांबायना ओमफ्राय आरो गिफ्टबो मोनबोबावबाय नै बेयावनो अजन बारा जाबाय आंना दायो नै बाव इसिबां आं पारफेक्ट मोना आरो एक्सुवेलि बेंगलरनि एयारपर्टआ बिराद समायना बुंनो थाङोब्ला खिन्थु टार्मिनेल 2आ इन्टारनेसनेलनिया साबसिन आरोना अबेबा फ्लाइटआ टार्मिनेल 2आवबो थांनांगौ जायो डमेस्टिकनियानो जोंनि इन्डियानि एराउन्ड इन्डियानियानो आरोना ओमफ्राय बांसिना टार्मिनेल 1 बैयावहाय आं चेकिं खालामगासिनो चेकिं भिडिअ लानो मोननाय नंला गेटआव बबे गेटआव नायखाबाय आं बेखौ चेक खालामबोजोब्बाय माबायावहाय टाइम लाबाय आंना बावनो फाइनालि एयारपर्ट सिङाव हाबफैबाय आं सफैबाय दा डाइरेक्ट थांनायनि बारि गेट नाम्बार 1 जोंना बैयाव खारबोफिनबाय आं गिफ्ट मोनबोनायखौनो बावबायमोन लानो फाग्लालै आंबो ओरैबायदि बावखायो आरो रुमावबो मा मा थाबोदों जेबो मिथिला थांसैबाबो ओंखारबाय उनाव जासिगोनबाय फैलायबाय नै फाइनाल माने एन्ट्रि डाइरेक्ट थांनोसैलाय गालांथ'नोसै बेंगलरनिफ्राय डाइरेक्ट नै बिदिखौ मोजां मोनो आं दाख्लैना माबा गाखोबोनां मोनाब्ला डाइरेक्ट फ्लाइटआव एन्ट्रि बे जोबोद मोजां बिदिबाथाय गासिबो रेडि आं मोनसे बुस्थुसो बावबाय वारेस लानो नागिरदोंमोन आं एदो लानो रोङासै माने फ्लाइटआवहाय जेसेबां हायो वारेस बा दै लोंबोबाय थायोब्ला जोबोद मोजां आरो खोमा माथ्रि नांनाय मानाय बेफोरो खारजोबो मोनसे मोजांसिन वे हाबबाय लाइननि थाखाय भिडिअ लाथ'ला आं बारा मानो होनबा आंना दरजा एक्जिट दरावसो मोनबाय आं माबा मोनथ'ला अब आप मोबाइल फोन्स का इस्तेमाल कर सकते हैं सीट बेल्ट सफैबाय आराइभ माने गुवाहाटीनिजों एखे हांसो जोंना बे बागडग्राया ओरैबायदि समायना बे दैयाबो तिस्ता रिभार पुनसिलिंजोंनिफ्राय फैयो गुवारथार ओइहाय बेग बाखाबाय आं मोनसिगोन माने बारा अबो दा मोनसे ओंखारलांनि आरो बेग ओमफ्राय बेयाव गिफ्ट दङ बे बथलखौ दोनफादों आं बे मालायनि सोमोन्दै एदो फाइनालि मोनफैबाय आं खालि रावबो गैया थान्दा उल्थासो ओंखारबाय माथो आं इधर का दरवाजा बंद क्यों है इंडिया ट्रेन कन्स्ट्राक्सन सोलिगासिनो नै थांग्रोनोसै ओमफ्रायसो दा ब्लग बानायनोसै आं कामाख्यामोन बेयो कामाख्यानि केपिटेल एक्सप्रेस ट्रेना गोजांजोबलायबाय आं